निउस पर्टेलखौ आं गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिगोरनाय थाबाय। औ जोंहा दा नभेम्बर 1 तारिखनिफ्राय जोङो स्टार्ट खालामदों बुथ कमिटि लेभेल दानाय। ओरैनो जोंनाव दंखाजोबोमोन, जों खिन्थु सोसन सब्र खालामफिनदों नायबिजिरनानै। प्रत्येकटा प्राइमारियाव जोङो हाबबाय। जों प्रथमाव हाबदों जाहारबारिनिफ्राय जोङो वेस्ट मालिगाव थांदों, बेनि उनाव पाटगाव फैदों, ओमफ्राय सिजुगुरि प्राइमारि, बेनिफ्राय मैया आफलागाव प्राइमारि, आरो दिनैहाय जोंहा अन्थाइबिल प्राइमारियाव दिनै जोङो दाफुंजोबनो हाबाय। आरो बे मेलावनो जोंहा डिस्ट्रिक्टनिफ्राय नुजाफैनो हादों जोंनिनो दतमा समस्तिनि मानगोनां प्रकाश बसुमतारी MCLA बिथां, आरो बेजों लोगोआव गोबां दैदेनगिरि फैफादों डिस्ट्रिक्टनि। बेनिफ्राय दिनै बिथांमोनाबो जोंनो गोबां बेसेन माने मोजां माबा मोनसे जोंनो होलांबाय, बा जोंनो बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैनानै गावसिनि बेसेन गोनां बोसोनजोंनो होलांबाय जे बोरै बोरै खालामनांगौ, बोरै बोरै थानांगौ। बिथांमोना जोबोद मोजां मोनलांदों जोंनि दिनै अन्थाइबिलनि बे फुथिमारियाव जानाय मेलखौ नुनानै बिथांमोना गोजोननाय मोनलांदों आरो जोंखौ जोबोद साबायखर होलांदों। दा बेबायदिनो जोङो जोंनि बनगाव समस्तियाव जोंहा 13टा प्राइमारि दं। जों 13टा प्राइमारिखौ गासिबो जोङो बुथ कमिटिखौ जों क्लियार दालांगोन आरो जोङो दाफुंनानै लागोन। आरो जों बे बुथ कमिटिनो जोङो सक्तिशालि जोंनि BPF दोलोखौ जोङो फैगौ दिनाव 2024आव जानो गोनां MP जों बाहायबो जों एकदम माबानानै जोङो गोसो होसारना जों खामानि मावनानै जोंनि बिजाथिखौ जोंनि हाग्रामा सारा जों जायनोखि जाय बिजाथि खालामो जों बेखौ देरहासार खालामहरगोन। जोंनि दिनैनि मिथिंनि मुल उद्देश्यआ जाहैबाय, दा जोंहा जोंनियाव मोनबा भट सेन्टार दङ। बे भट सेन्टाराव बुथ कमिटि दाफुंनानै लानाय जरदार भाबै दा फैगौ इलेक्सननि थाखाय माने जोंनि दोलोखौ देरहाहोनायनि थाखाय बे पारपासजों जोङो जोंनि बुथ कमिटिखौ जरदार भाबै दाफुंनानै लानाय जाबाय दिनैहाय। जेनेबा जोंनि अन्थाइबिल प्राइमारिनि आन्दाराव मोनबा बुथ कमिटि, बे बुथ कमिटिया जोंहा माने मानसि सोदेरनांगौ, मेम्बारशिप सोदेरनांगौनि थाखाय जोङो दिनैनि मेलनि गेजेरजों गासिबो माने मोजाङै मोजां मावफुंनानै लाजोबनो हाबाय। बास बेखिनियानो आरोखि। बनरगाव समस्ति हिसाबै जोंनाव 13टा प्राइमारि दङ। दिनैहाय जोंनि 9 नं बनरगाव समस्तिनि आन्दाराव जोंहा अन्थाइबिल प्राइमारि कमिटिया फैगौ इलेक्सनखौ नोजोर बोनानै दिनैहाय बुथ कमिटिखौ दाफुंनानै लानाय जादों। जोंनि अन्थाइबिल प्राइमारिनि आन्दाराव मोनबा बुथ कमिटि दङ सेन्टार। बे मोनबा सेन्टारनि थाखाय जोङो आबुङै दिनैहाय दाफुंनानै लाबाय जरदार भाबै कमिटिखौ। दा बे कमिटि दानायनि मेलाव जोंहा BPF दोलोनि सेन्ट्रेल BPFनि आरो डिस्ट्रिक्ट BPF दोलोनि बिबानगिरि बिथांमोन, आरो लोगोसे जोंहा बे बनरगाव समस्तिखौ बेंग्रा दायथ' होजानाय जुबिराज बसुमतारी सार बिथाङाबो फैदों जोंनि हांख्रायनाय बायदियै। दा बिथांनि हेफाजाब नुजाथिनायावनो जोङो दिनैहाय जोंनि बुथ कमिटि दाफुंनायनि मेलखौ मोजाङै मोजां खुंफुंनो हानाय जाबाय आरोखि। BPF दोलोआ बेसेबां स्ट्रं बेनि फारसे बुंनांगौआथ' आरो जेबो गैयानो। जोङो दा नुबाय, रायजो राजा बयबो नुखाजोब्बाय जोंनि BPF दोलोआ ओरैबायदि स्ट्रं जागरन जानानै फैबाय। दा बे जागरन जानायखौ नायनानै जोंहा 100% जोङो देरहानायखौ नुहुरनो हाखाबाय आरो जोङो आसाबादि खाथार आरोखि।